नाफामा नै नाफामा जाबायसो नाफामा गल गलसो नै लोगोफोर आइमोनना हाबलानानै ब्लाउसानो फिसाजो ओमफ्राय गाहायाव नै बिदा बिफा फिसा आंनि खाथियाव थाफैबाय थायो ओंख्रि संबाय आंनिया जा आङो फरिखा हैनानै फैदों ओमफ्राय कलेज बे ब्लाउसआ हाबानि ब्लाउसखौ नायनोसै आं दा मारै जायो मामि दाथोंसै हाबानि ब्लाउसआ आंनो हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ स' लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोना आंखौ सोंबाय थादों आब'आ बहानि होननानै स' आं दिनै खिन्थागोन लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादो आरो आं माखासे आंनि सिख्लानि ब्लाउसफोरखौ माने सिगाङाव आं ब्लाउस गाननायफोरखौ जमा दोनदोंमोन ना ओमफ्राय आं नायथाराखै माब्रै दं आंनो दा हामगोना हामला आं एसे देखायगोन आरोना लोगोफोर आं बेखौ दिनै नायगोन आरो आंहा कलेज ड्रेसबो सुनांगौ दङ नायगोन आं माबायदि दङ स' नोंथांमोना आंजों लोगोसे आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आंजों जोबजासे नायबानो जाबाय अब्लानो नुखासिगोन लोगोफोर अननानै भिडिअखौ जोबजासिम नायनानै होदो आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो स' लोगोफोर आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर थ'दो बिदिब्ला आंजों लोगोसे भिडिअखौ आं स्टार्ट खालामसै खांख्रिखलायानो मोनजोब्बाय ने ना मोनखानाय फिसाजो ओमफ्राय गाहायाव नै आं लाया आनैजों थादो आनै फैखाबाय आङो जिखौ नै बावसो सुबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय बेलाव नुनानै खारबोबाय आं मबाइल लायगौ माने गोमानानै थादों आरोना आयु बावनो दंफैथारोमोन अबायबा माला थांखो बे दैयावनो बेलाव थालायलायनाय थैखाबायहाय आंनावसो बाबाय नामा गिलु बालुनो बबाव थाखोमाखो मिथिला दसेनो जि गोलावखामोन बुखांजोब्बाय आङो ओमफ्राय बेनि दैजों सुदोंमोन आं ओमफ्राय बावनो बेलावखौ नुबाय गिनानै ओरै फैबाय आं बेनि दैजों सुनोसै बेलावखौ सुग्रोनाय र' नै लोगोफोर ओमफ्राय आङो जि सुनायनि दैखौ गारनायाव ओमफ्राय दैया मावहैनानै बेलावा नै ओंखारबोबाय लोगोफोर नै गोलावलाव नै बेयो नै हनै बेयो गोसोम मानलालाबायनाया दैया गुबुंले जादोंमोन ना सिनायाखै ओमफ्राय आं माला बाबानो हनै बाबा बेलाव होननानै खिथाखो फाथालखौनो गैया आरोना लोगोफोर ओमफ्राय बाबाया खन्थाजों जावसोबोबाय आरोना अनलाजों नाथुरजों ओमफ्राय आलु नै बेदर मोनब्रैखौ होफागोन आरो मोनसेबाबो जागोन दे फाजा दंखायो नालाय ओमफ्राय नै नाथुरा ओमफ्राय अना दाख्लैनि एसे दंमोन आरो बेखौनो एसे संनानै जानोसै ओमफ्राय नैबेयाव सामब्राम गुफुर आरि देनाय ओमफ्राय नै थाव होबाय ओमफ्राय आब'आ दालि खारै संनानै गालांदों आरो ओमफ्राय दहाय फुङाव गेन्द्राया रुटिजों जानो आलु खांख्रिखला एवदों बे ओमफ्राय ओंखाम ओमफ्राय दा अनलाखौ संसै नै जों एवना लाबाय नै ओमफ्राय नालाय बिसोरो बिफा फिसा आंनि खाथियावसो थाफैबाय थायो ओंख्रि संनायावसो बेयाबो जानजि हमलायनाय गस्लाखौबो दाग नांनायखौसो गानदों नै जायोलै न'आव थानाया थां ओरैसो बेलाय थां ओंख्रि संनायावसो फैबाय थायो बियो ओलै थां बाबाखौ लेंलां थां ओलै थां मा ओंख्रि संनाया मोनामबाय नै बानलु मोनामबाय थां नारजाजों बाबाजों बुर होनदो फैगोनसैलै मोदोमलायखाबाय दालिबो दंखायोमोन आरो ओमफ्राय आङो माने अनलाजों नाथुरजों संनो नागिरबाय थाखादोंमोन ओमफ्राय आब'आ दालि संनानै दोनबाय ओमफ्राय आं फैबाय आयौ मा संखो नोंलाय होनबाय दालि संबाय आं अनला ओंख्रि संनो नागिरदोंमोन होनबाय आङो ओमफ्राय आं दा अनलाखौबो संगोन आरो एसेल' जाखागोन नालाय माने अना बारा बुरजा गैखायानो एसेल'खा नालाय ओमफ्राय बेखौ ओरैनो बाथोन बायदिसो लानानै संसै आरो बेखौ जागोन आरो अनलाखौ बारा बुरजा संखाला आं अना एसेल' नालाय जानो लुबैदों थारमाने बेनो संबाय नै दै होबाय दै खोबनानै ओंखारसैनो नै दे बाबाजों बामजादो दे जि दिनैबो बिमानैजों थांफानो गाबलायबाय बियो गाबनायालाय गाबाखै बिमानैजों जि थानो नागिरबाय आंजों फैला
फैयोबाबो बिमानैया थांबाय नालाय देलायनानै बिमाजों न' सिङावनो थाबाय थायो बिमानैजों थांबासो बेराय मोनसिगोन आं नंथाराखैमोन बे जा मोजां गोदौबाय नै गरगरगरगर आलु रुइबाथाय अनखौ होनोसै आयो जिबो सुदोंमोन आङो नै दहाय फुङाव जि सुनाया माखासे रानबायानो सान्दुंआनो बारा मोजां दुङाखैलै दसे दुंलाय दसे अखा दोमैलाय जाबाय थादों ओमफ्राय आङो इलेक्ट्रिक फिसा जानानै दंजोबो इन्द्रना खामानियाबो नै दाख्लैनिफ्रायनो बिसिनायावनो दं मेथाइयाबो बाबा दानि लाबोनाय मेथाइ मोननाय खावसे जाबाय दायो साहा जानोसैहाय मारिनानै दोनसै आं मोनसे बुस्थु हाननो गोनां दं बेयाव जा आङो फरिखा हैनानै फैदों ओमफ्राय कलेज ड्रेसआबो बे सिङाव दं आरोना लोगोफोर ओमफ्राय माबायदि दं मिथिला आरोना ओमफ्राय दा हाननानै सुनानै दोनखानोसै आङो थारमाने आंबो सासे स्टुडेन्ट जानोसै नालाय दा कलेज ड्रेस नांफिनगौ जादों आरो आंनो ओमफ्राय आं दा हानगोन आरोना लोगोफोर बेखौ हाननानै आरो मारै दं नायनोसै ओमफ्राय सुनानै दोनखानोसै आरोना बिमा जाबाबो कलेज फरायफिनखागोन दायो हानगोन आं र' खेवबाय आङो नै लोगोफोर अबस्थाया माबायदि दं आं माने ब्लाउस बोरायफोरखौबो दोनदों आरोना आंना सिगांहाय 32 ब्लाउस गानोमोन आङो ओमफ्राय ब्लाउसफ्रानो मोनसेबो हामला आरोना दा लोगोफोर सिगाङाव हाबा जाबाय जेनेबा आंना बरमायाव 32 ब्लाउसखौनो नागिरबाबो मोनलायलायामोन आरो ओमफ्राय दा 36 34 गानग्रा जाबाय आरोना आङो नै बिसोरो ब्लाउसफोरसोबो आरोना नै बिसोरो माखाया ब्लाउस गोजा बारा गैला गानै बेल'सै सोरनोबा गिफ्ट हरनाय जादोंना ओमफ्राय बेल'सै आरो गैला नै आंबो गानबाय सिगांनि ब्लाउसआथ' मोनसेबो हामखायाखै नालाय गेन्द्रानि गिन्थि गोजा सिगांनाव मोनसेबो हामखायासै नालाय ओमफ्राय आं बेफोरखौनो गाननाय जादों आरो हानै बाव ब्लाउस बोरै आयु बेफोर ब्लाउसआ बेसे मोजां मोननाय आंनो दा हामलानो बाबायसो आङो नै बेसे मोजांमोन मोदोमखौनो फिसा खालामफिननांसिगोन खोमा अब्लासो मोनगानसिगोन आङो बे ब्लाउसखौ आरो बेलाय माथो आरो बेबो ब्लाउसआनो नै उल्थासो आरोना बेयो र' नै बिथिंसो आरो बे सिंसो आरोना मोदोमखौनो फिसा खालामफिननांसिगोन खोमालाय आयो आं बाबायसो नै बेफोरो ब्लाउसआ बेसेबां मोजांमोन गाननो हांमा थाबाय आङो लोगोफोर मोदोमखौनो फिसा खालामफिनसै खोमा आङो बेफोरो नै खम जारलासो नै बेयो सिख्लानिनोमोन आंना नैबेयो हामो खिन्थु दाबो हामनाया ओमफ्राय आं गाननो बायोलै मारैबा जेंगाव कालारखौनो मारैबासो नुयो दस' मबाइलाव नै बेबो सिख्लानिनोमोन आरोना नै मोजांथारमोन बेबो जोंलायलायखानाय जि मोजां मोनो दख'ना सेकमोन आरोना नै बेसे आंनि आखाइया बेसेबां फिसामोन थैखागोन दा ससेबो हाबजानाय नंला आरोना बियो बेफोरखौ मोनगानला आरोना आं दा नाय लोगोफोर आंना अनला ओंख्रिया बिदि जाबाय जा मोजां गोदौखाबाय खारै होबाय आङो अन होनानै हामलानो बेबो ब्लाउसआ मोजां मोनलै बेबो हामला बेबो नैबे हामो बेयो हामो खिन्थु गरम दा गाननाया गरमथारहाय ओमफ्राय नैबे ब्लाउसआ हाबानि ब्लाउसखौ नायनोसै आं दा मारै जायो हाबायाव गाननाय ब्लाउस बियो नै हाबानिया बिदि आंना ओमफ्राय नायनोसै दा हाबानि ब्लाउसआ आयौ हानहरनोनो हाला नै आयौ आयौ हाबानि ब्लाउसआ आंनो माबायदि जाखो नै आयौ थैबाय आङो खुनोनो हाला 32ल' गानोमोनबा आङो हाबायाव 32 ब्लाउसखौनो बरमायाव नागिरबाबो मोनलायलायामोन आदै खुनो हाला गैलाहाय 32 ब्लाउसमोन बेबो हामला गैला बेथ' आदाबो हाबनाय नङा नै
बेबो हाबनाय नंला बेखौबो खम गानदों आङो बेखौबो सिख्लायाव सुनायमोन बेबो हामलालै दा हाबलानो नै ब्लाउसानो बेबो हाबला Iya nak? Ini English class tuh so. Miem daudi, apa miem daudi? Miem daudi lah, lika miem daudi. Solo. Iya, oh itu pernah nanti semua kecil. Saya itu mana ni? Serbain abu bimang bayi nanya nggak nanya kemana? Mana mati ni? El. Senang gang ni. Koton lah bawa ni, 100% koton. Kau pun nasuh lasin. Ini biar. Kau tak sedih juga kita nasuh lagi ni. Ini biar apa ni? Uno bayi ni mun. Biar ang mabel. Sungguh jah. Biar set. Bila apa dah? Oh, tupsiang ane ikan ras sekali tupsiang. Sekian mat tupsiang ni orang. Dah hamgwna hamla deh kuro dia bendang. Ang sekolah dah sudah mami. Ang sekolah sudah orang tupsi. Mau lagi berapa? Mami cuci encang deh nak. Mami dah cuci. Kanan kalau bukan orang. Ang tupsi kan betai mana sekolah tu. Oh, ni blouse ane ibu setengah. Pernah ke betai ada ang. Hamgwna hamla ba. Blouse mana bagai ni kan? Ni blouse. Tapi kan di situ saya sekolah kan naik. Loh. Tapi ke tu blouse ni dia ni. Hamla yang langsung mana ni juga? Gila. Bagi kini lekha kita jauh sih. Lekha tu sih. Aku nak orang sini pisah lagi ni. Pisah je aku sini yang ikut mah. Ni panik kita jangan naruh magas nari jai. Cuma ada kupsi kan nanti ni mai bawa mai beli kayak gas ni tu mah. Alhamdulillah hai kupsi apa sabai. Kupsi mana thapa langsung bawa serbi kono lagi kan. Dia nang mungkin dia mah. Nanti nang lade. Jadi nak orang kupsi yang thapa aku sini aja. Lekha di kupsi gila. Mungkin ni anak kolej stres aku ni bau sudah apa. Tenzana sudah koma. Ubus tayan ni. Is ma diskon जानानै दं नैलाय फुराना जालायजोब्बाय नै साद्रियाबो गुफुरसोमोन ओमफ्राय ब्लाउसाबो गुफुरमोन दा ब्लाउसाथ' आङो सिगाङाव 32 गानोमोन दा हामखाला आं गोदान बायनोसै ओमफ्राय ब्लाउसाबोथ' गुफुरखासो ब्लाउसखौबो साद्रियाबो गुफुरखा बायनोसै उनाव ब्लाउसाबोथ' हामखाला बायफिननांसिगोन गैला लेखारिसो दायो ड्रेसखौ सुनानै लामखानोसै आरोना लोगोफोर सान्दुं गोसायावनो नै सोरबा सिनायदोंना बे ड्रेसआव बे कलेजनि सोरबा सिनायबा कमेन्टआव खिथाहर दे आङो दहाय ब्लाउसखौ गुफुरसो होनदों आरोना लोगोफोर सोरबा गुफुर गानो ओमफ्राय सोरबा दख'नाजों चेक कालार गानो आरोना लोगोफोर आं बांसिन दख'नाजों चेक कालार गानोमोन आरोना ओमफ्राय लास्टआवल' आङो गुफुर गाननाय जादों आरोना लोगोफोर मामिनो गाइखेर फुदुंदों आरोना नै गामिनिफ्राय बिहरनाय आरोना बे गाइखेरा नै जों दा ओंखाम जाखांबाय आरो बाबाजों आंजों जाग्रोबाय ओमफ्राय दा गेन्द्राया जागोन आरो मामिखौ लादों गान खन लागासिनो बे मामिनो एसे गाइखेर फुदुंबाय आरो आं नै नै बिथिं मामिया थाबखौनो उन्दुआ ओमफ्राय न' सिङावबो खेंखायबाय थानायखाय आङो दसे बायहेरायाव लानानै थाफैबाय आरो नै खेलायफैबाय थाबाय आरोना बायहेरायावबो जा मोजां बार बारबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय थान्दा आराम मोनफैबाय आरोना बियो नै न' सिङाव थाबाय थानो बायो आरोना बियो दाना थान्दाथार बार बारदों जिनो बायहेरायावसो थाफैबाय जों ओंखायनो आइदै जल'गोन था बेबो जि दावराव खालामबायना ना मनालिजाखौ लांफैनाय ना आब'मोननो गेलेनो लांफै जोंनाव फै आब'मोन मनालिजाजों गेलेनो मनालिजाल' होनफ्रांबाय थायो मनालि मामिनि नामा मनालि सोरबा सोंहरबाय थादोंमोन आरोना भिडिअ'आव आं दाख्लै भिडिअ'आव होखादोंमोन मनालि दोनबाय होननानै
ओमफ्राय सिगाङावनो मनालिजा लिजा जाबाय थायोमोन ना ओमफ्राय दा मनालिजाल' फ्लांबाय थायो मामिया उन्दुलांबाय आरोना ओमफ्राय उन्दुनानै आङो फुथुहांदोंमोन ओरैबायदि दसेनो जि गोसोम जादों नालाय बाराबो आयु गिलुबालु लागाव लागाव आयु थिङानो हनै गोलैजोबसै गिलुबालु थैखागोन बाराबो आं गिथारोहाय माबा बायसिनलाबायबा जि हानो बायदि अखाया गोसोम जादोंमोन हनै ओमफ्राय सान्दुङासो दुंलायबाय फिसाजोआ जि खेलाय खेलाय उन्दुलांबाय अन्थाव बाथाव बे फुथुबाय थानायावनो जि गोसोम जानानै होबाय आंलाय जिफ्रानो सिजोबसिगोनसो सानदोंमोन ओमफ्राय हनै सान्दुंसो दुंना होबाय फिसाजोआबो बिमा नङाबानो उन्दुआ बिमाखौ नांथारगौ बेनो खुनुरुखुम गारबोनो हाबाय आं ओमफ्राय नैबे भिडिअआव आङो भइस होनो गोनां जाबाय आरो ना मामिया उन्दुदोंमोन नालाय आं लासै लासै रायलायनो गोनां जादों आरो ओमफ्राय मोजां क्लियार खोनायैखाय आं दा नै भइस होनो गोनां जाबाय आरो ना लोगोफोर नोंथांमोना सोंहरबाय थादोंमोन ना आंनि जोनोम जायगा एबा आं बहानि होननानै आं दा खोन्थानोसै आंनि जोनोम जायगाया जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टआव आरो ना लोगोफोर चिरां डिस्ट्रिक्टनि कासिकत्रा सामथाइबारि काजलगाव बेखौ मिथिगोन ना मिथिया नोंथांमोना बेनि साहा थांबानो जायो आरो ना जोंहानि न'आ ओरै भुटान बर्डारथिं आरो ना रुनिकाटाथिं सोरबा मिथियोबा कमेन्ट खालामबानो जाबाय दा फिसाजोआबो दावरावथार होननानै भइस होनायावबो ओमफ्राय आङो दा हाबा जाफैनाया जाहैबाय बाक्सायाव आरोना लोगोफोर बरमायावनो बरमा टाउनावनो हाबा जादों आरोना आङो लोगोफोर ओमफ्राय आंनि कलेजआ जाहैबाय बासुगाव आरोना सोरबा सोरबा बासुगाव गसाइगाव आन्दायो आरोना बे मोननैजों आंनिया जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि बासुगाव ओमफ्राय गसाइगावआ जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आरोना लोगोफोर कलेजआ जोंना न'नि गोजान जायोआनो ओमफ्रायो कासिकत्रानि जोंनिया न'आ साहा ओमफ्राय आंनि कलेजआ कासिकत्रानि खोलाहा आरोना सोरबा सोरबा बासुगाव कलेजाव सोरबा सोरबा फरायखांनाय दंबा आंनि भिडिअखौ नायदोंबा कमेन्ट खालामहर लोगोफोर आं सिनायनो हागौ आरोना बासुगाव कलेजखौबो मालाबा नुगोन आरोना आं थांफिनखागोन नालाय आं भिडिअ खालामगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबेयाव आं भिडिअ खालामबाय थानायावनो मा आवाज गोलैनानै होखो आं मिथिला आरोना बायहेरायाव आं दरखौ मारिजोबदोंमोन आरोना हासबेन्डआबो न'आवनो दंखायोमोन उन्दुदोंमोन ओमफ्राय मा गोलैखो मिथिला आरोना डिस्ट्रिक्टनि आरो ओमफ्राय आंनिया बासुगाव मा गोलैखोथाय बिखायानो खावसे थांबाय आंना मिथिला आलौलायबाय बिखायानो आयौ आयौ बिखायानो खावसे थांबाय आंना मा गोलैखोथाय नायनोनो गिबाय आङो मा गोलैखो न'आवथ' रावबो गैया बाबाबोथ' गैया बाबायाबोथ' मिटिङाव थांबायनो मारैबा दर बुनाय बायदिसो खोनादों आं नायखालाहाय ना दहायनि थिङासो गोलैबाय थिं गोलैहां गोलैहां दंमोन नायनो र' बे खनाजों गेन्द्रायाबो उन्दुदोंसो थिङानो गोलैबाय खोमा बे थिङा गोलैयाखै ओइनै दङ थिङा खोनादों आंसोबो मारैबा दरावसो बुथारदों थांनो नायनो गिनासो ओंखारबाय आं बिखाया खावसे आलौलायखादों आं हारसिं मोनबाथ' दा मा जासिगौमोन आं गेन्द्रायानो उन्दुगासिनो बिखायानो मावगाला दाबो आंना दै थाम्फैयाबो मासे गोसा गोसा बार बारदोंमोन ना माबाफोरसो गोलैदों नामाथाय ओमफ्राय मिथिला आरो ओमफ्राय खिन्थु दर बुनाय बायदि खोनाथारदों आरो ख्रांनो ओरैबो मारिखादों बाबायाबोथ' मिटिङाव थांनो होनखादों दहाय मिटिङाव थांनो होनना खोन्थालांखादों बाबायाबो गैया सोर बुखो दे आं दा गोसोआव फैबाय आरो नालेंखर फिथाइ गोलैदों खोमा थिङाव नालेंखरबो दं नालाय थिंसेयाव नालेंखरानो गोलैदों जागोन खोमा आं नायला थेवब्लाबो गोलोमफुजोबलायबाय आङो मामि खानाय खालायदों मालाय थिखिनियाव खिन्थाहर
औ मा जाखो आयौहाय इदि नङा हो ओइ मानो गाहरखो खुरैखौलाय आइदै खानाय खालायनाय हिन्जाव नुवाखै फोद्दा फोद्दासो खांग्राङो सिखारबा सिखार हारसिं सिखारफिनखा सिखार सिखारथार बिदिखि जायो फज'बाय आङो फोद्दा फोद्दा खांग्रांनोखौल' रोंगौना नोङो हो नुवाखै नुवाखै बिरादखा बिसिनि साहा लोंसैलाय लोगोफोर जानै गोदौबावाखैलै नै ओरैनोथ' आंबो बारा लोंनो मोजां मोना गेन्द्रायाबोथ' लोंखाया ओमफ्राय बाबाया लोङो आरो बाबानि थाखाय नांगौ बेलासियाव साहा बेखायनो फुदुंलायबाय आंहा ओमफ्राय आं दा लोंगोन आरो लोंनो लुगैदों दिनै दहाय गोलैनाया मा बुस्थुमोनथाय मिथिला आरोना मा गोलैयामोन बै नालेंखर फिथाइयानो गोलैदों खोमा थिङाव गोलैबा बिदिनो द्रां होननाय खोनायो गिलु बालु दंसै मोनानि ओमफ्राय आलु बाथोनल' रुगोन आरो दहायनि दालि खारैया दंखायो बेखौ बेयाव होनानै रुफानोसै फानबाय आङो आलुखौ नाफाम बाथोन जागोन दै नाफाम ओमफ्राय नाफामखौ जोंहा नैबो दोन्दोंमोन र' आइया आयौ हायथु थुखायनो हागोन हालाहाय ओइ नै जोंहा नाफामा बयेमावसो आं दिरुनग्रोनि र' खेवनि नाफामखौनो बाथोन एवनानै जानोसैलाय नै नाफामा जोंना इदिसो नाफामा गल गलसो नै लोगोफोर आइमोनना आइमोनथिंजाय इदिसो बानायो गल गल बिदिसो नाफामा जोंनिथिंजायनिया देनानै बयेम एबा हासुङावसो गिसियैनो ओरैनो सोयो आरो ओमफ्राय बिदि गल गल बानाया ओमफ्राय जोंहानि नैबे आंनि हासबेन्डनि न'आव इदि गोरान फोरानलायोसो आरोना नै ओमफ्राय इदि गथा गथा खालायनानै लादु लादु खालायनानै फोराननानै गोरानैसो दोनो आरोना नै ओमफ्राय इयाव खारै होआबा जेंगाव गाव जायो आरो बियो खारै होथारनांगौ ओमफ्राय आं सानसेखालि नाफामावलाय मा खारै होनांलायगौ साननानै नाफाम होआलासिनो नाफामलायनो खारै होआलासिनो एवदोंमोन आरोना ओमफ्राय बिदि एवनाया जेंगाव गावसो जायो आरोना खारै होबासो लिमोनलायो आरोना ओमफ्राय जोंथिंजायनिया खारै होनाङा नालाय आङो आरो खारै होआलासिनो सानसेखालि संबाय ओमफ्राय जेंगाव गावसो जाबाय ओमफ्राय आं दा मिन्थियो इदि गोरानाव खारै होथारनांगौ होननानै मिन्थिबाय आरो आं नै ओमफ्राय जोंनि बायदि मोनामाबो आरोना जोंथिंजायनिया एसे मोजांसिन मोनो आरो जोंनिखौ ओमफ्राय बेबो एसे मोनामो खिन्थु जोंथिंजायनिया गिसि जायोना औवानि हासुङाव सोनानै दोननाय बायदि दोनोना जोंथिंजायनिया ओमफ्राय नै बिसोरनिथिं बिदिसो नाफामा सोर सोरना बेबायदि लोगोफोर नाफामा खिन्थाहरलाय कमेन्टआव नै खैथा बेसेबां दंबावो र' नै जोंहा आइया देनानै दोनदों आरोना नै आं देनायखौ भिडिअ लानो मोनासै नाफामा बेखौल' एवगोन साब्रैल'खा नालाय बेनो थोयो ओमफ्राय आं बेखौ देखायनो थाखायसो हानदों आरोना नै सोफिनसै आं बिदि नाफामखौ जोंनि बोराइनि न'आवसो फार्स्ट नुफैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय मा बुस्थु गल गलसो बेलाय नाफामानो बिदि जायो नामा सानबाय थालायदों आङो नुफेराखैमोन नालाय जोंथिंथ' हासुङावसो सोनानै दोनोना बिदि लादु बानायाना जोंथिंजायना गिसिसो जायो नालाय ओंखायनो आन्दायबाय आरो दे आङो माने थावजों एसे एवग्रोदों आरो बानलु एसे होबाय संख्रि एसे होबाय ओमफ्राय एवग्रोबाय आरो नाफामखौ ओमफ्राय दै होबाय आङो ओमफ्राय दा खारै हरसै आरोना लोगोफोर खारै होआबाथाय जेंगाव गाव जाथारो ओंखायनो खारै एसे होथारनांगौ आरोना खारै होनो आङो खारैया एसे होनांगौ खारै ओरैनो बारा होआ एसेल' होगोन
खारै गोनांलायनाय नाफाम जाखो फोरमायदो गोदौबाय आरो खारै होनाय लोगो लोगो आं सानदोंमोन फार्स्ट संजेनबा मा खारै होलायनाय नाफाम बिलायनानै बेखौ एसे होनोसै गेब्लेबायबो नै आंना नाफाम बाथोना बिदि जाबाय बिदि दैल' जानांगौ थांनो एसे रानबावनांगौ र' एसे रानबावनांगौ नै नाफामा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर